সাবজোনাল অফিস जों जोंनि डेभेलपमेन्ट वार्क बोसोर गोरा सामुं सलाय दंखा दै प्रिभियास इयार आवबो तमा कमप्लिट या सामुं दं माहायरावनो जों खौज खबर नाखा जे इनकमप्लिट वार्क दंनायरावनो दायथिनो नायनायनि बागै पायरनानि बागै साबजेक्टनो इन्सट्राक्शन दंखा दैबो जोंनि साबजोनालनि चेयारमेन sakha फिजिकेलि थाङै भेरिफिकेशन नायनायनि बागै दैबो बोसगाङो जे सामुं खायजानायरावनो जों दायथि जरानि बिसिङाव खायनायनि बागै जोंनि साबजेक्टनो दागिखा दिनै आनलगे फाइसआव खायजाक जोंनि अनारेबल एमडिसिबो दङो जोंनि त्रिपुरा मथानि जोंनि हलिउड बाबु दङो जनालनि चेयारमेन परितोष बाबु दङो माहायके जों दिनै अर साबजेक्टिव अफिस हामानि यागोलो जों सिडिपि अफिसावबो हाबखा आरो नि सिडिपिअनि स्टाफ रग बाय कक सालायखा कक सालायमानि यागोलो जे आरो नि अंगनवाड़ी सेन्टार रग बमाहाय स्कीम रग काहामखे चलायदि दं अमाहायरावनो खोज खबर ना लायखा दैबो बोसगाङो काहामखे चालावनायनि बागै इन्सट्राक्शन दंखा बनि यागोलो जों मनो साबजोनालावबो थांनाय दै नैनि आईएस अफिसावबो जों ताबक थाङै आरोबो खोज खबर नानाय अमाहायके जों सारा त्रिपुरायावनो जोंनि एडिसि हाफांबाय नायकल जाक जे अफिस दंमानि तांनक दंमानि रग जरानि बिसिङाव जों सामुं तांनायनि बागै बबाग्रानि जे इन्सट्राक्शन दंमानि न जों दायथि खेब सामुं ताङै पायरनानि बागै जों साकथालाय दङ अमाहायकेनो फाइनान्सियलावबो जोंनि अरनि जुनालनि जे बारजा मानजाक रग साबजोनालनि जे बारजा मानजाक रग बरक बहायनो हर साल हयावै सामुं ताङै दङ जोंनि एमडिसि रग बहायनो अ एरियानि तंनाय रगबो सामुं ताङै दङ निरग दायथिनो जोंनि त्रिपुरा मथानि एडिसि हाफां फाइमानि यागोलो जे सामुं सलायमानि न निरग सामुं नौनाय जों नायबो जोंनि ट्रेन्सपेरेन्सि गोनां पाब्लिक रग जत साइमानाय जा जोंनि सामुं तांमानि न पाब्लिक जत नौनाय जा अमहाय सामुं जों खायनानि मुसुबो दै खायैबो दं जतनो हामा सर থেকে से कक्सुमो जे कामिरगो जे ताबुक जे लामा हामिया तै करे अबरगनो तै तामसानाय लामा हाया अमो तो ताबकनि गतनाया लामा हाया आगिनि सिमेबो हायानो ताबक जों फायबो हायनो जोंनि पिडब्लिउडि नो कोनो एडिशनल फान्ड करै लामा टोटेलि सामुं खायथायके स्टेट गभर्नमेन्टनि अमो जोंनि एडिसि हाफांबाय जे तांमानि जरासै जों ब्लेक ब्रिक सलिं खायै दङो दैबो मेंटेनेंस रोड खायै दङ रोड फॉर्मेशन खायै दङ जागा जागायाव कन्स्ट्राक्शननि बागै ताबक प्रपोजाल हजाक जोंनि साबजेक्टिनि प्रपोजाल हमानि फनुखा 26टा मत जोंनो प्रपोजाल हजा अरनि सामुनो आमसायनि इंगे बोसगाङो जों बनो रोड फॉर्मेशन तै ब्रिक सलिंनि बागै सामुं खालायनाय जे ब्लैक टॉप रोजांनाय अमो हंके ब्लैक कॉस्टली अमो जोंनि एडिसि हाफांबाय जों खायमैया अमो टोटेलि स्टेट गवर्नमेन्टनि ऊपर डिपेंड खायनाय हानि बागै जों बनो खायमैया साताफोर सामनो गोबां मा बिसिङाव लामा हामिया बिसोरबो गोबांखौ सामनो तबन तिरो किसा सारि गाम खायो आबोनो सामुनो आमसायो सिमिया लामा हाया सारा त्रिपुरानि त्रिपुरासा आमसायो नो लामा हाया ओ लामा हाया न जों ताबो जेसिनि एडिसिनि अन फान्ड दंमानि बिसिंति लिमिटेड नि बिसिंति जों बोसोर जरा सामुं खायमा अमो जों फुल खायनाय साकथारैनो दङ सर स्कुलावबो गोबां मा कबाय दङ कबाय केजि इनक्लाय स्कुल मेंटेनेंस नि बागैबो जों ताबो गोबां मा प्रपोजाल नाय दङ जोंनि रां स्कुलाव यांनाय हाफानो जों प्रपोजाल नावै दङ फाइनान्सियल जों स्टेट गवर्नमेंट सेंट्रल गवर्नमेंट नि थानिबो प्रोजेक्ट रहैबो दङ बोसगाङो जों फान्ड माहा हंके जों अबयस्य अ नैनि स्कुल मेंटेनेंस नि रिपेयरिंग अमहाय सामुं र दायथिनो जों खायनाय স্যার একটা প্রশ্ন এই যে পিডব্লিউসি আছে তারা কি কাজ করে रोड मेंटेनेंस ब्रिक सलिंग रोड फॉर्मेशन দ্বিতীয় প্রশ্ন হলো এই যে আমার এখানে ডায়রিয়া স্যার ব্লাড ডিসেন্ট্রি বা বিভিন্ন রোগ ব্যাধি দিয়ে এখানে ট্রাইবেল যারা এখানে জনজাত আজকে